Ahora programa. एक्सीडेंट खाबरक जे इंटोसके पोजिशन दंना जों थाङै दङ डाक्टाराव खेरां हाबले थांदों बर फाइजे जेबाबो रखा जों सोबाबो थांदों दो थाङा बरखौ बर जेबो रखा जों साइज मालिया हाया आमगाय दङ सासे आनगाय रते इंजन दङ आनि बिहिबो दङ आनि बर दङ बर ताबो इंजन बरना खेरां हाबले लगा आंगा आनि बो याकुं dokumen jak ngani serai bawa sampai belah bino yak dokumen jak tambah hasilnya ngebiang tangkong lai mani जों जिरानियानि खेरांबार हस्पिटाल थांदों माने बे बजागा थुदाय लेगा थांगो थुदाय गया बरक आयं कुमुलुंनि फाइदों माने जों खायं हस्पिटाल थांदों माने बरक गोसाङाव फायवा थुदाय फैगा खरक बुसु बरक खरंनि दं माने बरक एटलिस्ट बरक उंगो खायजांना नेक्सार खायजांना बरक लाइट रिजार्भ फानजे नुया बोसां फाइ थुदाय फै बरक नंग डाइरेक्ट सिनो डाइरेक्ट फाइ थुदाय फैगा के सीरियस खरक बुसु दुखुमा का सीरियस दुजन सीरियस ओंखार माने बरक खरंनि दुजन सीरियस ओंखार नि मुंटा माने आन मुं फै थमसन दे बरमा तिनि और बाइक एक्सीडेंट का बजागा अच्छा हासिंगो जों 15 मिनिट हायागे सिन थानाव कायसा खबर थांगो जे ओ जागा 10 राम तो खुमुलुं रोड कायसा बाइक बाय गारि थुतायले एक्सीडेंट का नै हिंगे जों अकॉर्डिंगली जिरानिया फायर सर्विस फोन खालायगा इन्जुर दंनो शिफ्ट खालायना बागै हिंगे जोंबो स्पॉट ऑफ हाई शॉक पाक्या जों स्पॉट ऑफ हाई शॉक पाइ मानि परे नुखा लामाव नुखा जों जे इन्जुर दंनो फायर सर्विस नि गारि खेरेंबार हासपाताल तेलाङै थांगा खरक बुसु इंजोर का टोटल बाइक नि खरक नै बाइक खरक नै बन खरक नै इन्जुर सीरियस दा एकदम और जे लोकल जे आई विटनेस of समाज सीरियसली इन्जुर्ड नै छावो गबरं ताव खेरेंबार हासपाताल एवं गारियो बरं टोटल 4 जन तंगमानि 4 जन मिसिं बरं खरक नै इन्जुर्ड बरं नखै चिनि गारि बाय जों खेरेंबार हासपाताल ट्रिटमेन्ट नि बागै रहका Enggak tabung kamu baki sing tabung eksonaनै एस पार ल जे सिनि खालायना दंमोन जों tabung खालायनाय